लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट बिनि सिलेबासाव थानाय जिहेतु गुप्त मुगा एबा गुप्त पिरियड बेखौ जोङो लागोन दा बेनिफ्रायनो मार्क्स 2 नङाबा 1 निफ्राय 2 माने मोनसेनिफ्राय मोननैसिम बेयाव फैगोन आरो बियो टेटनि थाखायल' नङा गोबाङानो टेटनिल' नंगोन नाथाय एभ्रि कम्पिटिटिभ एग्जाम्स बेयाव जों इण्डियान हिस्ट्रिनिफ्राय फैयो आरो इण्डियान हिस्ट्रिनि पार्टनिफ्राय बे गुप्त पिरियडआ जोबोद मुंदांखा मानो होनबा बेनो मोनसे इण्डियायाव हिस्ट्रि हिसाबै जोबोद इम्पर्टेन्ट पिरियडआ बेनो साबसिन आरो बेनिफ्रायनो फार्स्ट इण्डियानाव माने स्काल्पचार आर्किटेक्चार बेफोर गासैबो ग्रथ जादों बेखायनो जेसेबांनाखि दङ बेयाव आरो बेनिफ्राय बेयाव गोबांथार माखासे पण्डितफोर जोनोम मोनदों गोबांथार बिजाबफोर मुंदांखा बिजाबफोर लिरजादों बेखायनो बे पिरियडआ जोबोद नागारजाथारि दा जेरैहाय बाहाय टेटनि सिलेबासावबो दंफायो जेरैहाय जोंहा नुनो मोननाय जादों मौर्यान्स आरो गुप्तस होनाय दङ दा बेनि सायाव जों लागोन आरो गुबुनफोरखौबो नोंथांमोननो बावैसो उनाव होगोन आरो बिनिफ्राय सिगाङावबो जेसेबां गुबुनफोर दङ बेफोरखौ होबोखांबाय जेरै जाय नोंथांमोनहा जायफ्रा रेगुलार नायदों बिथांमोनहा नुदों आरो नोंथांमोनहा नायाखैबाबो डिसक्रिपसनाव लिंक दं आरो नङाबा चेनेलाव हाबनानै भिडिअसफोरखौ आपल'ड खालामनायखौ लारि नायलांबानो नुजोबखागोन गासिबो मानो होनबा बाहाय गासिबो होखाजोबनाय दङ जिअ'ग्राफि पार्टनिफ्रायबो आरो बेनिफ्राय बेयाव दङ जोंहा मा दङमोन आहम बेनि अनगायै कचफोर बारहुयान्स कसारिस ओमफ्राय एनसेन्ट कामरुपनिफ्राय बर्मन्स शाकस्तम्भस भाल्स डाइनास्टिस बेफोर गासैखौबो होजोब्बाय आरो बेनिफ्राय इक'नमिक्स पार्टनिफ्रायबो मोनथामसो भिडिअ गाखोबाय आरो माबानिफ्राय पलिटिकेल साइन्स पार्टनिफ्रायबो इण्डियान कनस्टिटिउसन गाखोबाय आरो बेनिफ्राय माखासे दा गभर्नमेन्ट बियो बावैसो फैगासिनो दं बेखौ नोंथांमोनहा मोनगोन दानिया फैदो गुप्त मुगा एबा गुप्त पिरियडनि सोमोन्दै फारि नायनानै लादिनि दा बेवहाय कुइसन स्टाइल एबा अबजेक्टिभ टाइप कुइसन हिसाबै जेरै एग्जामाव फैयो बेबायदि स्टाइल खालामनो नाजानाय जादों जाहाथे बुजिनो मोनो नाथाय नट टाइप लायोबा नोंथांमोनहा साबसिन जायो नट खालामनानै ला डिसक्रिपसनाव नोंथांमोनहा बेनि पिडिएफ मोननाय नङा बेखायनो दा जेखिजाया फार्स्टनिफ्राय जागायजेननाय गोदान गुप्त मुगा दा गुप्त पिरियडआ 240 निफ्राय 467 बिफर ख्रिस्ट माने जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगांनि मायथाइ दा बेयाव जादों होनदों 240 निफ्राय 467 सिम दा बे हिसाबै गुप्त फोलेरनि गायसनगिरिया सिगांसिन गुप्त फोलेरनि गायसनगिरिया सोर दा बे सोंनाय फैगोन बाहाय नोंथांमोननो मोनब्रै अपसन होदों स्कंदगुप्त सेथि चन्द्रगुप्त समुद्रगुप्त आरो श्रीगुप्त बिनि राइट एन्सारा जाहैबाय श्रीगुप्तआनो गायसनजेनदों आरो बेनिफ्राय नेक्स्टआव कुइसनाव होदों गुप्त फोलेरनि जोबथा राजाया जादों गुप्त फोलेरनि जोबथा राजा बे जाहैबाय मानो होनबा बे सानैया इम्पर्टेन्ट जागोन गेजेरनिखौ सोङाबाबो सिगांनि आरो लास्टनि दा बेखायनो बे जाहैबाय जोंना स्कंदगुप्तआ बयनिख्रुइबो जोबथा राजा होनो स्कंदगुप्त एबा अपसन 1आ दानिया बेबायदिनो गुबुन गेजेराव गोबांथार राजाफोर दंलाङो बेखौ नोंथांमोननो आं खेबसेनो जथायना होदों बेखौ नट खालामना लाबानो जाबाय आरो स्क्रिनशट खालामना लाब्लाबो जागोन दा बेवहाय दङ मा श्रीगुप्त रायजो गायसनजेनदों बे जाहैबाय 240 निफ्राय 280 बिसि बेनिफ्राय जोंहा घटोत्कच दङ घटोत्कचआ 280 निफ्राय 399 बिसि बेनिफ्राय सेथि चन्द्रगुप्तआव दङ 319 निफ्राय 335 बिसि बेनिफ्राय समुद्रगुप्तआव दङ 335 निफ्राय 375 बिसि नैथि चन्द्रगुप्तआव दङ 375 निफ्राय 414 बिसि आरो बेनिफ्राय गिबि एबा सेथि कुमारगुप्त बे जाहैबाय 415 निफ्राय 455 बिसि आरो जोबथा स्कंदगुप्तआ जाहैबाय 455 निफ्राय 467 बेखिनि पिरियडआव बिथांमोना रायजो खुंलांदों दानिया बेनिफ्राय माखासे इम्पर्टेन्ट एक्सपेक्टेड कुइसन्सफोर दङ बेयाव जाहैबाय समुद्रगुप्तनि सम्रा सम्ब्रि कामरुपनि राजाया जादों होनदों माने समुद्रगुप्तआ जेलाना राजा खुंबाय थादोंमोन बे समाव कामरुपआव सोर राजा दंमोननो बे जाहैबाय पुष्य बर्मन आरो पुष्य बर्मना जोंना सोर बिनि बागै जोङो नोंथांमोनहा मोनखांखाबाय बर्मन फोलेरनि गायसनगिरि बिथाङा आरो बर्मन फोलेरनि बागै नोंथांमोनहा मोनबाय बाखि मा अपसन दंमोन बाहाय भास्कर बर्मनाबो पुष्य बर्मन एबा बर्मन फोलेरनि जोबथा राजामोन बेनिफ्राय पाल फोलेराबो मोनसे कामरुपनि राजा मोनसेबो नङा बेथ' नंथारा बेखायनो पुष्य बर्मनानो राइट एन्सार दा बेफोरखौ नोंथांमोनहा बर्मन फोलेर आरो पाल फोलेरनि सोमोन्दै सिलेबासावबो दंखायो जिहेतु डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थानानै नाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव दं सोर गुप्त राजाया सकारि बिमुं लादोंनो सकारि बिमुं लादोंमोननो सोर साबसे राजाया बे जाहैबाय जोंहा दङ नैथि चन्द्रगुप्त बे बाखि गुबुन अपसनफोरखौ आं फरायला नैथि चन्द्रगुप्तआ लादों बेनिफ्राय गाहायनि बबेयो गुप्त खुंथाइ राहानि खान्थिनि नङा होनदों गुप्तफोरनि राजा खुंनाय समाव गुप्तफोरा राजा खुंथाइ एबा राजखुंथाइखौ हादोरखौ सालायनायखौ माखासे नेमखान्थि बानायदों होनदों दा बेनिनि गेजेराव बाहाय मोनब्रै अपसन दं मोनब्रै अपसनाव मोनसेया नङा बबेयाव मोनसेया नङा होनदों
बे जाहैबाय फार्स्टआव दङ भक्ति। भक्तियाथ' नंगौ। भक्ति माने माबे? भक्तिया हादोरसा। बिसय माने मा? बिसयाबो नंगौ। बिसया जाहैबाय जिल्ला। बेनिफ्राय गाव माने गामि। बेनिफ्राय पन्सायत। पन्सायतआथ' ओनसोलारि मोनसे खुंथाय पन्सायत। दा बे जाहैबाय गुप्त फोलेरनि खुंथाय समाव बबे खनसेया गैयामोन? बे जाहैबाय गाव पन्सायतआ गैया। गावआबो दं, बिसयाबो दं आरो भक्तियाबो दं होनदों। दा बे मोनथामखौ गोसोआव ला, पन्सायतआ गैयामोन। सोर गुप्त राजानि खुंथाय समाव गुप्ताब्द मुंनि मोनसे गोदान मायथाइ सोलिदोंनो? गुप्त फोलेरनि समाव मोनसे गुप्ताब्द मुंनि मोनसे गोदान मायथाइ सोलिदों होनदों। बे जाहैबाय श्रीगुप्तआ बेखौ बानायजेनदों होनदों। श्रीगुप्तनि समावनो एबा गुप्तनि गिबि राजा फोलेर खुंनाय समावनो जोंहा मा खालामदोंनो? गुप्ताब्द मुंनि मोनसे मायथाइ साननाय जादों होनदों। बेनिफ्राय नैबे गुप्तफोरनि समाव जाखांनाय गिल्डफोरा जादों होनदों। बे जाहैबाय 2019नि टेटआव फैदों दे। बेखौ इम्परटेन्ट, बेखौ गोसोआव लानांगोन। जेरै गुप्त फोलेरनि समाव गिल्डफोरा जादों। गिल्डफोरा मामोननो? राजउलाफाद दैदेनग्रा, ना मन्थ्रिफोरनि जथाय, ना रांखान्थि दैदेनग्रा, ना सान्थ्रि सामलायगिरि। दा बेनि अपसनाव बबेया राइट एन्सार? बे जाहैबाय रांखान्थिनि दैदेनग्रा। गुबुन माखासे मोनथामा नङा, रांखान्थिनि दैदेनग्रा। माने गुप्त फोलेरनि राजा खुंनाय समाव रांखान्थिखौ एबा रांखावरिखौ जगायग्रा दैदेनग्रायानो गिल्डफोरमोन होनदों। गिल्डफोरासोमोन। बेनिफ्राय दं गाहायनि बबेया गुप्त फोलेरनि समाज राहायाव गैया होनदों। गुप्त फोलेराव गोबां समाजखान्थिफोर दङमोन। बेनि गेजेराव मोनब्रै अपसन दं। मोनब्रैनियाव बबेबा मोनसेया गैया। बेयाव दङ जोंहा फार्स्टआव होदों आइजो सोलोंथाइ गोसारहोनाय। नेक्स्टआव होदों आइजोफोरखौ उदांस्रि होयै, सति सावनाय खान्थि, गथ' हाबा होनाय खान्थि। दा बेयाव मोनब्रै अपसन दङ। दा बे जाहैबाय उदांस्रि होयै, आइजोफोरखौ गादबनाय, बेथ' गुप्त फोलेरनि समाव जादों। सति सावनाय खान्थि, बेबो बेयावनो जाजेनदों। गथ' हाबा होनाय खान्थि, बेबो बेयावनो जाजेनदों। अब्ला बे मोनथामबो दङ। अब्ला मोनसेया गैया, आइजो सोलोंथाइ गोसार होनाया गैया। मानो होनबा गादबदोंसो, आइजोफोरखौ जेबो उदांस्रि होआखै। बेखायनो आइजो सोलोंथाइ गोसार होनाया एबा आइजो सोलोंथाइ होनाया गुप्त फोलेरनि समाज राहायाव गैया। अपसन ए मोन। अदेबानि नोंजों गोसोआव लानांगौआ नैबे गाहायनि मोनथामखौ गोसोआव लानांगौ। आइजोफोरखौ उदांस्रि होयै, सति सावनाय खान्थि जाजेननाय, गथ' हाबा होनाय खान्थि जाजेननाया गुप्त पिरियडआव जाजेनदों। बेयाव दं बबे मुगाखौ सनानि मुगा बुंनाय जायो? बे जाहैबाय गुप्त मुगा। मौर्यबो नङा, तुर्की आफगानबो नङा, सुल्तानबो नङा, गुप्त मुगा। गुप्त पिरियडखौनो सनानि मुगा बुंनाय जायो। बेखौ बयबो मिथिगौ। भारतनि जारिमिननि बबे मुगायाव सनानि खावरिखौ बाहायजेनदोंमोननो? बे जाहैबाय नोंथांमोननो गोबां अपसन दं। जोङो दा लागासिनोखा गुप्त मुगानि, बेखायनो गुप्तानो जाजोबगोन बेयाव। गुप्त मुगा एबा गुप्त पिरियडआवनो सनानि खावरि बाहायजेनदों होनदों, माने फैसा। बेनिफ्राय गुप्त मुगायाव जाखांनाय इउनिभारसिटिफोर, मुलुगनांखा एबा मुलुगसोलोंसालिफोर, बेफोरखौ गोसोआव ला। गुप्तफोरा लुनाय नङा, गुप्तफोरनि समाव जाखांनाय आरोखि। गोबां जोंनि भारताव इउनिभारसिटिफोर जाखांदों। जेरैहाय नालन्दा, तक्षशिला, उज्जयिनी, सारनाथ आरो बिक्रमशिला। बे मोनबा बुहुम फरायसालिफोरा गुप्त मुगानि रायजो खुंनाय समाव जाखांदों होनदों। दा बेखौ नोंथांमोननो मोनबाखौ गोसोआव लानोल' होबाय। कुइसना जेरैखि फैया, नालन्दा बुहुम फरायसालिया बबे मुगायाव जाखांदोंमोन होननानै मोनब्रै अपसननि बबेबा मोनसेखौ सोंनो हागौ। अब्ला गुप्त पिरियड। आरो तक्षशिलाखौबो लाबानो जाबाय, उज्जयिनीखौबो लाबानो जाबाय, सारनाथ आरो बिक्रमशिला, बेखौ जथायै होनाय जादों। दानिया नैबेबो खोब इम्परटेन्ट। गाहायनि गुप्त मुगानि बिजाब आरो लिरगिरिनि गोरोबलायनाया बबेया गेबें सायख' होनदों। माने गुप्त मुगायाव गोबां बिजाबफोर ओंखारदों, बेनिनो लिरगिरिफोर दङ, बेजों मिलायहोनाय दङ। बबे मोनसेया कारेक्ट बेखौ चुज खालामनांगौ। बे जाहैबाय मृच्छकटिक, बेखौ लिरदों सुद्रक, बेबो नंगौ। नाट्य शास्त्र, बेखौथ' भरत लिरदों, नंगौ। मुद्रा राक्षस, बेखौ निशाकात दत्त बिथाङा लिरदों। अब्ला मोनथामबो अपसना कारेक्ट नालाय गोजौनि गासैबोआ जागोन। ओंखायनो गोजौबो गासैबो बा मोनथामबो जागोन। बेखौबो स्क्रिनशट खालामनानै ला एबा गासैखौबो नट खालामनानै ला। बेनिफ्राय गुप्तनि खुंथाय समनि नवरत्ननि ओंथिया जादों होनदों। माने गुप्त खुंथाय समाव मोनसे नवरत्न जथाय खान्थि दंमोन। बेनि ओंथिया मा होनदों? जेसेबां हायो नोंथांमोननो गुप्तनि सोमोन्दै जाथावथाव कुइसन बानायगासिनो दंजोबो, लाबोजोबदोंआनो। बेनिफ्राय बादगा जानो हाया। जाबायबायोबा बेयो बबेबा मोनसे खनानिफ्राय फोरोंनो हागौ। नाथाय मेक्सिमाम कमन कुइसनफ्रा बेफोरनो जाजोबगोन। नोंथांमोना आन्दाज खालामनो हाबाय जानांगौ। बेयाव दं गुप्तनि खुंथाय समाव नवरत्नआ जादों सा 9 खन्थाइगिरिनि जथाय, सा 9 मन्थ्रिफोरनि जथाय, सा 9 सान्थ्रिफोरनि जथाय, गोजौनि मोनसेबो नङा होनदों। दा नवरत्ननि ओंथिया जाहैबाय सा 9 सान्थ्रिफोरनि जथाय बेबादि जेबो गैया।
बेनिया जाहैबाय सा-गु खन्थाइगिरिजों जथाइ होनदों। गुप्तफोरनि समाव खन्थाइगिरि गोरों खन्थाइगिरिखौ सा-गु जथाइदोंमोन, बिनिनो जथाइ खन्थाइगिरि जथाइ दङमोन। दा बे खन्थाइगिरि जथाइखौनो नबरत्न एबा सा-गु नालाय नबरत्न बुंनाय जायोमोननो। बेनिफ्राय गुप्तनि मुगानि लिरगिरि आरो बिजाब गोरोब होफानाय आरोबाव मोनसेबाव बेयो दहायनि मोनथाम गोसोआव लानांगौ आरो बे मोनथाम दंबावो, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बे जाहैबाय एलाहाबाद बाख्नाय लिरथिखौ लिरदों हरिसेन, बृहत संहिताखौ लिरदों बराहमिहिर, बेनिफ्राय अर्थशास्त्रआ जाहैबाय कौटिल्य। अब्ला मोनथामबो गोरोबदोंबा गोजौनि गासैबोआनो कारेक्ट। अब्ला बेखौनो गोसोआव ला। होमबा एलाहाबाद बाख्नाय लिरथि लिरदों हरिसेन, बृहत संहिता लिरदों बराहमिहिर, अर्थशास्त्र लिरदों कौटिल्य आरो सिगाङाव होनाय मोनथामखौबो गोसोआव लाबावनांगोन। दानिया सानखान्थियाव बाहायजानाय लाथिख' जिर' थारमाने जिर'खौ सोर दिहुनदोंमोननो आरो बेयो गुप्त फोलेरावनो जाखांदों बेखौ गोसोआव ला। बेनो जाहैबाय बिनि दिहुनगिरिया आर्यभट्ट। आर्यभट्टआ बिथाङा दिहुनदों लाथिख'खौ बयबो गोबाङानो मिथिखागौ आरो मिथियाखैबा दिनै मिथिबाय नोंथांमोनहा। गुबुन साथामा नङा, बेखौ आं फरायला। बिनिफ्राय गुप्त मुगायाव थानाय सानै सोखाथाइ शास्त्रगिरिफोर माने मा होनो आयुर्वेदिक मेडिसिननि थाखाय बिजाब लिरगिरिफोर, सान्थौगिरिफोर। दा बे सोखाथाइ शास्त्रगिरिफोरा सासेया जादोंनो सरक आरो गुबुन सासेया सोर होनदों। गाहायाव अपसन साब्रै होनाय दङ, भरत, बराहमिहिर, सश्रुत आरो सासेबो नङा होनाय दङ। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा सरकजोंल' आरो सश्रुतजोंमोन। बेखायनो नैबे थार्ड अपसना दङ। सश्रुत आरो सरत सानैबो गुप्त पिरियडनि सासे सोखाथाइ शास्त्रगिरि होनदों। दानिया नैबे मोनसे खुब इम्परटेन्ट जालायबाय। बेखौबो जथायै होदों, बबेबा मोनसेखौ पार्टिकुलारलि सोंनो हागौ। बे जाहैबाय गुप्त मुगायाव जाखांनाय लंथाइ खुलिफोर स्काल्पचारफोरा बबेया होनदों। बे जाहैबाय सासनि बिष्णु मन्दिर, सासनि स्तुप थारमाने बियो 10 थाखा, दानि 10 थाखा 10 रां गोदानाव दङ जिहेतु बे सासनि स्तुप ना बे मोनसे बेयो दङ। बेनिफ्राय देवगड़नि दशावतार मन्दिर बेबोनो, ओमफ्राय आइहलनि दुर्गा मन्दिर बे मोनसेनो, आरो सारनाथनि बुद्धनि मुसुखा बेबो, मधुरानि बुद्धनि मुसुखा बेबो, आरो दिल्लीयाव थानाय मेहरुलिनि सोरनि खाम्फा माने लहानि जिहेतु खाम्फा दं मोनसे बेबो, आरो बेनिफ्राय बे गासै भारतनि दथाया आरो बेनिफ्राय आसामनि गेजेराव थानाय गुप्त फोलेरनि समाव लुजानाय स्काल्पचारफोरा जादोंनो द'पर्बतियानि अन्थाइ खाम्फा, मिकिराति, बरगंगा, कामाख्या आरो बरमेटिपारा, गवालपारानि बरमेटिपारा, ओमफ्राय द'पर्बतियाव थानाय अन्थाइ खाम्फा, मिकिराति आरो बरगंगाया नगावआव आरो कामाख्याया जाहैबायथ' गुवाहाटि नीलाचल हाजोनि जों जेखौ बयबो मिथिगौ। दा बेफोरो गुप्त पिरियडनि खुंथाइ समावनो जाखांजोबनाय होनदों। जायगाया आसामाव जाखांदों, नाथाय गुप्तफोरा भारताव रायजो खुंनाय समाव बेफोरो लुजादोंमोन। अदेबानि गुप्त फोलेरफोरनि समाव जेसेबांनाखि नैबे भारताव लुजानाय बिसोरनि आर्किटेक्चारफोरखौ लानानैनो नैबे आसामाव थानाय स्काल्पचारफोरखौ लुनाय जादों होनदों। एक्सुवेलि ब्रडलि बुंनो थाङोबा दा बेफोरखौ गोसोआव ला, स्क्रिनशट खालामनानै लानांगोन, बबेबा मोनसे पार्टिकुलार सोंजानो हागौ। बेनिफ्राय सोर गुप्त राजानि समाव चीननि दावबायारि फाहियाना फैदोंमोन, बेयो जोबोद इम्परटेन्ट। चीननि दावबायारि फाहियाना गुप्त फोलेरनि सोर सासे राजानि समाव फैदों होनदों। बाव मोनब्रै अपसन, कारेक्ट एन्सारखौल' खिथानोसै। नैथि चन्द्रगुप्तनि समाव फैदों होनदों, नैथि चन्द्रगुप्त। आरोबाव नैबेबो मोनसे जोबोद इम्परटेन्ट, सोर गुप्त राजाखौ नेपलियन अफ इन्डिया होननानै बुंनाय जायोनो। नेपलियन अफ इन्डिया जेबो जाहैबाय समुद्रगुप्त राजाखौ बुंनाय जायो, बाखि मोनथामा नङा समुद्रगुप्त राजाखौ। बेनिफ्राय गाहायनि सोर राजाखौ बिक्रमादित्य बिमुं होनाय जादोंमोननो। जोङो जिहेतु सल' मोन्दों बिक्रमादित्यनि, सिनेमाबो दंसै। बिक्रमादित्य राजानि जा सल'नि सोमोन्दै जों गोबाङानो मिथिगौ, गोबां फराफोराव गोबां अबेबा क्लासफोराव दङ, मिडियाम इंलिस आरो बर'आवबो दंसै। दा बे बिक्रमादित्य राजानि गुबै मुङा मा होनदों, बे जाहैबाय नैथि चन्द्रगुप्त II एबा देबानि नैथि चन्द्रगुप्तआ बिक्रमादित्य बिमुं मोननो हानाय जादों। बेनिफ्राय गुप्तफोरनो अफिसियेल लेंगुवेजआ मामोननो, मावख'आरि राव माने राजउलाफादाव रायलायनाय राव, गुबुन गुबुन जायगायाव रायलायनाय राव, बे जाहैबाय संस्कृत। अदेबानि बै समाव पालि फाख्रितबो दंमोन, पालिबो दंमोन, हिन्दी गैयामोन बै समाव, पालि दंमोन, फाख्रित दंमोन, ओमफ्राय संस्कृतबो दंमोन। बै समाव संस्कृतखौ बाहायनाय जादों। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव कुमार सम्भवम बे गांसे बिजाब, बेखौ बिनि लिरगिरिया सोर होनदों। कौटिल्य दं, बेबो नङा। भरत दं, बेबो नङा। श्रीगुप्त बेबो दङ, नङा। कालिदासआ लिरदों होनदों कुमार सम्भवमखौ, आरो बेखौ गुप्त पिरियडआव लिरनाय जादों। बेनिफ्राय मुंदांखा अजन्तानि केभ खरं, थारमाने बाघ खरं, बाघनि
केभ बे अजन्ता आरो भागनि केभ बेखौ लुनाय समाव सोर राजा फोलेरा रायजो खुंदोंमोन अबे मोनसे पिरियडआव बे जाहैबाय गुप्त पिरियडआव लुदों मौर्यआवबो नङा सुल्तानावबो नङा गोजौनि मोनसेयावबो नङा गुप्त पिरियडआवनो मानो होनबा गुप्त पिरियडनि सोमोन्दैल' जों लागासिनोखा बेखायनो बे जादों बिनिफ्राय लास्ट कुइसन दङ समुद्रगुप्तनि राजउलाफादनि खन्थाइगिरिया जादोंमोन सोर समुद्रगुप्तनि समाव राजउलाफादाव सासे खन्थाइगिरि दंमोन दा बे खन्थाइगिरिखौ बिथाङा लाफाबाय थायोमोननो बेयाव साब्रै अपसन दङ कौटिल्य दं बेबो नङा कालिदास दं बेबो नङा भरत बेबो नङा नैबे हरिसेना समुद्रगुप्तनि राजउलाफादाव थानाय सासे गेदेमा पएट खन्थाइगिरिमोन होनदों दा बेखौ जाहाय शेयार खालामबानो जाबाय बिनिफ्राय गुबुन मोनसे मोननै नोंथांमोनहा नागिरनानै लानो हाबावगोन गोसोबायदि इन्टारनेटनि गेजेर थ्रुयै नङाबा बबेबा मोनसे बिजाबनि सोमोन्दै पार्टिकुलारलि आरो गोथौबो दङमोन नाथाय होफानाय जायाखिसै जायफोरखौ टेटनि थाखाय जाथावा इउपिएससिनिसो स्टेटासाव दङ माखासे बेफोरखौ होनाय जायाखिसै जिखि जाया मानो बेफोरनो कमन जागोन आरो बेफोरनो क्लास 10 लेभेलसिमाव मोनजोबगोन नोंथांमोना बेफोरखौनो एसेनोसै गुबुनफोरखौ डिसक्रिपसनाव लिंकनि गेजेरजों नायबानो जाबाय गोजोन्थों।